माने गोदोनाखौ बाहाय दानस'फैबायमोन आरो बे पापि मानसिफोरखौ बाहाय दोननानै बेलाय दाय मावग्राफोरखौ सिखावफोरखौ बाहायनो साजा होफैयोमोन आरो खर'खौ थबस्र' दानस'नाय जायो आरो बुलि होनाय जाबायमोन आरो बेनिफ्राय बुलि होनानै थैखौ नै बेहाय आजावोमोन जाहैबाय बाव दोनोमोन आजावनानै राजानो देखायनांगौ जायो बाहाय जमा दोनबायमोन आरो बे थैखौ बाबा बरदलैया बेखौनो फोरमायलांदों जोंनो खुलुमबाय दिनैहाय नैथि सान जाबाय पर्बत जरायाव आङो आदै मादैमोनावनो हरखौ थादोंमोन जि मोजां नाय आदैना गाहायाव गारि पार्किं खालामग्रा जिरायनोबो हाबाय आरो गोजौआवबो हर थानो हायो मादैया जि गोथाव गोथाव जाहोबाय मैयाहाय मोनायाव ना बेदर खि बेदर जानाय लोंनाया आलासि जाथ्र' हाया आरो जोंहा नै फंबाय रिजु ब्रह्म मर्निं फंबायानो आंखौ दैबायगोन दिनैहाय बहाबा लांगोन फंबायासो मिन्थिगोन नोंथांमोनहा भिडिअ'आव नुगोन आरो नायलांबाय थायोबा फंबाया बिराद मोजां खामानि मावगासिनो दं रिपर्टिं आर'नाइ रादाबनि करेसपन्डेन्स आङो मैयाबो सिगांनि भिडिअ'आव खिन्थादोंमोन आरो पार्सनेल इउटुब चेनेलबो दं नामाथाय पार्सनेल माने जों सानैजों सासे लोगोनि दङ सोमखोर ब्रह्मनि बेखौ जों सालायगासिनो दङ बिदा फंबाय बादि बर्थमान दाबो ग्र' जायाखै चेनेलनि नामा जाहैबाय सोमखोर ब्रह्म नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होदो नै जोंहा फंबाय सासे दंबावो मैयानिफ्रायनो गिदिंफागासिनो दङ आंजों फंबायाबो निउस रिपर्टार जा मोजां खामानि मावगासिनो दं मानो होनबा बे पर्बत जरा ओनसोलखौथ' नोंथांमोनहा बयबो मिन्थिखायो आङो गोबांथार मानसिफोरनिफ्रायनो खोनादोंमोन दासिमबो माने बिराद बेकवार्ड लामायानो गैया गुबुन गुबुन जायगायाव माने दालां गैया लामा गैया ओरैबायदि थासारिफ्रा ओरैबायदि खस्थ' माने हेल्थ केयार गैया ओमफ्राय स्कुलफ्राबो मोजां रोखोम गैया दा लासै लासैनो बेफोरबायदि जायगायावबो थांनानै नोंथांमोननो एसे देखायनो नाजानोसै आदै आरो मादैमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आंखौ मोजाङै जाहोनानै लोंहोनानै दोननायनि थाखाय अब्ला थेंकिउसै दे मादै लोगो मोनबावगोन दे आदै दे जोङो दा हाबसिगोन आदा दिलीप गोरा बसुमतारीनि न'आव ब्रेकफास्ट जानो खावलायनायखाय आदा दिलीप गोरायाथ' थाया बाहाय बेयो दा मुम्बाइआवसो दङ नोंथांमोनहा मैयानो मिन्थिखाबाय मा साख्रि मावो जोङो हाबलांसै दुलिगावआव जेसेबांखि आं दासिम बेरायदों खुलुमबाय आदा दुलिगाव गामियानो सबसे डेभेलपसिन बायदि मोनबाय आं न'खरफ्रामबो माने मोजां न'खर मोजां साख्रि मावो न' बां गासिबो प्लास्टार होसिगोन ना आजिखालि माने प्लास्टार होजोबनांगौलै हाब्रु बिराद खस्थ' जायो अखा बोथोराव आरो नोङो सिथ्ला सिबनो आजिखालि हिन्जावफ्रा सिथ्ला सिबला सिथ्ला सिबला मावग्रा मोनला ओंखायनो प्लास्टार होनाया मोजां ना दैजों पाइपजों सुनो हायो आयंनाव एसे बायदिसिना सोंसै गोदोनि फुराना जारिमिनफोरखौ जेब्ला आयंमोनहा उन्दै उन्दै गथ'मोन बे समाव संखियाफ्रा माबायदिमोन बाहाय तखनथ' बुरजाखौनो बुंनांगोन बुरजाखौ बुंनांगोन खिन्थु नैबे माबानिफ्राय बांलादेशनिफ्राय गार'फ्रा रिफिउजिफोर रिहेबिलिटेसन लानानै बिसोरो भारत सरकारा बिसोरखौ माने माबा होदों बे जेब्ला बांलादेश दावहा जादोंमोन ना पाकिस्ताननिफ्राय बांलादेशखौ इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रि खालामनो नागिरदों बे समावसो लाबोदों ना 1972 बिनि एसे उनाव बिनि उनावसोबाव 72 नि उनाव अब्ला बे समाव माने बर'फोरल'खामोन आरो ना ओमफ्राय राभाफ्रालाय जेनेबा राभाबो दं होननानै खोनादों राभाथ' खाथियाव गैया एसे गोजानाव साखाथियाव दं बिसोर गोदोनिफ्रायनो दंखायोमोन राभाफ्रा अरिजिनेल बे गार'फ्राल' माने रिफिउजि आरो बांलादेशनिफ्राय लानानै फैदों गार'फ्राबो एखे लकेल गार'फोर माने माबानिमोन नैबे दाना नङा फुराना गार'आ गैला खारलांबाय आरो ना गार' हिल्सफ्राव खारलांबाय जानो हागौ आरो जोंनाबो बे गार'फोरा सै मोननाया मोजां मोजां मानसियानो गाव गावनि माने दामखौ बारा मोननायखाय गाव गावनि बिथाखौ फाननानै दाम खमाव बायनानै लाहैबाय कार्बि आंलं खारलांलाबायदों बे बर'फ्राबोथ' खारलांदों बेनिफ्राय गोगोम ओरै बे कार्बि आंलं लखिमपुर धेमाजि दा बिसोरनि मोजां मोजां सम्पतिखौनो बिसोर मोननानै राजा बायदि जानानै दं गार'फ्रासो बायनानै लाबाय बिसोरनिफ्राय बर'निफ्राय बे खृष्टान गार'फ्रा खृष्टान सोना माने थाखा फैसा दं नालाय दाम खमाव मोनबाय जों बर' जाम्बायाथ' हादानल' नागिरहैयो बाहायनो आरो नङाबा मैखोम बे पर्बत जरा एरियायाव ओरैबायदि बर'फोरमोन आरो खोनानो मोनदों बे धुबुरी डिस्ट्रिक्टआवबो फुरा बर'फोरजोबसोमोन बिसोरनो फुरा गारनानै खारलांजोब्बाय बेनो आरो दा थासारिया जोंनि बर' हारिया
दासिमबो माखासे सोलायनो रोङाखै दासिमबो हादान हाया एसे मोजां जाबाथाय फानबाय आरो गोदान हाग्रायाव थांलायबाय बेफोरबायदि आरो बेनि थाखायनो जोंनि बर' हारिया मोनसे खार'ना बाहायबो डेभेलप जानो हायो ब्रेकफास्ट बाजैया जोंनो नै ब्रेकफास्ट जाहोनो नागिरबाय आदा दिलीप गोरानि फंबाय दुसिन ना ओमफ्राय बे जाहैबाय बाजै ओमफ्राय जोंहा नै आयंआबो दंफैयो आयंनिफ्रायथ' माखासे खोथाफोरखौ खोनाखाबाय नै दासो बिराद इम्परटेन्ट खोथा जोङो दा ब्रेकफास्ट जासिगोन ब्रेकफास्ट जाखांनानै अन्थाइ गोलाव मन्दिर होनदोंना अन्थाइ गोलाव बाहाय जों बेरायनो थांगोन फंबायमोनहा लानानै थांगोन जोंखौ जोङो दा मोनसे मन्दिर नायनो फैदों दुलिगावनि दा बाहाय मोनसे बोरला दं जाहैदों अन्थाइयाव आरो आगानबो दं जाहैदों दा बेखौ जानानै आरैया देखायसिगोन बे बोरलाया सोरनि जों मिथिथ'वा दा जाय हक जोङो रामनि बोरला होननानैनो बेखौ बुंनानै दं आरोखि खिथायो सोरनि बेखौ मिथिया बे बोरलाया बिदिनो खारोना अन्थाइयावनो नोंथांमोनहा नुबाय नै बोरला ओमफ्राय नैबे थिर 2002 मायथाइ बे मायथाइयाव बे अन्थाइयाव बोरला खानायखौ नुनाय जादों आरो बाहाय दन्दर दंमोन जाहैदों जा गोथौ दन्दर नाथाय गामिनि मानसिफ्रा जावफ्लांदों जाहैदों दा जावबाय नालाय अखा हादैजों माने हाफ्रा फबनानै दा नै थौलि जाबाय बेनिफ्राय आगाना बै न' सिङाव जाहैदों बेयो मानसिनि आगान ना मैदेरनि आगान नैबेहायसो आगाना नैबे गोजा नुनाया ओरै फुरा नायबाथ' जेनेबा मैदेरनि आगान बायदि नुबाय ओमफ्राय मानसिनि आगाना नैबेहाय आखिनि आगान सोरनि आगान रावबो हमनो हाया आदाया दहाय आंनो बेनि स्ट'रिखौ खिन्थादोंमोन बेनि स्ट'रियानो जाहैबाय बे एक्चुअलि हाया सासे गार'निमोन जाहैदों सिसेल माराक होननाय बेयो बाहायनो न' लुनानै फुरा नारें खमला बारि बागान गासिबो माने आनारस बागान आबाद मावनानै जायोमोन जाहैदों माने सानसेखालि मोनायावहाय बे गार'नाव सिमाङाव नुजाफैदों जाहैदों सासे बर' बुरिनो बेनिफ्राय बुंफैदों जाहैदों नों बेहाय थानो नांला नों बेहाय दाथासै होननानै बेफोरबायदि बेयो माने फोथायाखैमोन जाहैदों आरो बिदिनो एसे गोबाव थानानै सानसेखालि बेयो उवाल ना गायहेन दानबाय थादोंमोन जाहैदों बे समाव आरोबाव फैबावदों जाहैदों ना पुलिस सानै लालायलायनानै बेनिफ्राय बेयो सिमाङाव सानदोंमोन फरेस्टनि नालाय फरेस्टफ्रा आंखौ हमनो फैबाय दां बिदि दंफां दाननायनि मानि बेफोरबायदि सानदोंमोन जाहैदों बेनिफ्राय बेखौ बुरिया आरो बुंबाय जाहैदों खारनाङा नोङो होननानै नोङो बाहाय थानो नांला कब्जा खालामनांला बे जायगाया बे नोंनि नङा होनना बुंदों जाहैदों दा खेबसे नङा खेबनै नुजाबाय नालाय आरो खेबथाम आरो बान्दोबो देखायबावदों होनदों नामा खेबसे गान्दै बेफोरबायदि ना दा उनावहाय बे थानो हायिनि बे बर' रायजो राजानो खिन्थादों जाहैदों दुलियाव थांनानै बेनिफ्राय बुंदों जाहैदों आं बे मोनसे दान होनो नागिरदों मोनसे सम्पतिखौ नोंसोर नाजावनानै लादो नोंसोर सामलायदो आंनाव सिमाङाव बेबायदि फैदों होननानै आदामोनहा फंबायमोनहा फुजारि जाहैदों दा बे मन्दिरखौ बिसोरनो नायो फुजा खालामो जोङो दा बान्दोखौ नायनोसै नै बे बान्दोआव सिमां नुनाया बे जायगायावमोन जाहैदों बेनिफ्राय बे बिमा बुरिया जोंनि बे बर' बिमा बुरिया बे गार'नो माने सनानि थिंख्लि जासिदोंमोन जाहैदों बे बान्दोआवनो दुगैबाय थानायाव नाथाय बेयो नाजावनानै लायाखै जाहैदों होद आंलाय मानो नांगौ होननानै बे सना रुफाखौलाय जेबो खाजायाव सोलियोखौलाय लायाखै जाहैदों बेनो बान्दोआ दैया आगा 12 मास थायोमोन दा दंफां लाइफां फुख्रुमनानै दा दैया बे माबाबानो रानग्रा जाबाय दा बिदिनो दंफां लाइफांफ्रा दानजोब्बायना हाग्राफ्रा सिफायजोब्बाय बेबायदि बोहैबाय थायोमोन आगा 12 मास थायोमोन दा गैला जाहैदों बे अन्थाइयावबो मेप टेप सिन्थाय दंलायलायोमोन जाहैदों 2006 सिमा दा गैला गोमोरलांजोब्बाय ओमफ्राय बे अन्थाइयाबो थरथाम माने ओरै जाबनायमोन जाहैदों आराम बारस'लांजायोमोन दा गैला सिनायला गान्दै दं जाहैदों नैबे अन्थाइयावहाय गान्दैखौ देखायनोसै बेनो आरो
दिनैसो मिथिबाय आं माने सिबुराखौ गान्दै होनो जाहैदों बाहाय सि बुयोमोन दैमा दुगैयोमोन जाहैबाय बे बुरैया बाहाय दुगैनानै माने सिखौ बुयोमोन जाहैदों दख'ना बिदिनो गस्ला बायदिसिना गान्दै दिनैसो गोदान सोदोब सोलोंलायबायलै आंथ' सानदोंमोन गान्दैया बै माबानि मा होनो माखु थाट बै जि दाग्रा गान्दैया बेखौसो होनो सानदोंमोन आं सि दानायाव दालाय दंना बिदिनो थाट गान्दै बै माबा फानोना बेखौबो ओमफ्राय दिनैहाय गोदान सोदोब मिन्थिदेरबाय माने बे सि बुग्राखौ गान्दै होनो होननानै जोङो मोनसे जायगायाव फैबावबाय बेबा मा जायगा आदायासो मिथिसिगोन एसे फोरमायना होदो बेखौ मोनसे समनि सिनान गाहारनि बाबा बर' दलिया बेखौ गोदोनि राजा महाराजाफ्रा दाय मावब्ला दायनिगिरिखौ नरबलि होयोमोन होननानै फोरमायलांदों आरो दा थिग नायोबा नंगौ बायदि नुयो माने गोदोनाखौ बाहाय दानस'फैबायमोन आरो बे पापि मानसिफोरखौ बाहाय दोननानै बेलाय दाय मावग्राफोरखौ सिखावफोरखौ बाहायनो साजा होफैयोमोन आरो खर'खौ थबस्र' दानस'नाय जायो आरो बुलि होनाय जाबायमोन आरो बेनिफ्राय बुलि होनानै थैखौ नैबेहाय आजावोमोन जाहैबाय बाव दोनोमोन आजावनानै राजानो देखायनांगौ जायो बाहाय जमा दोनबायमोन आरो बे थैखौ बे बाबा बर' दलिया बेखौनो फोरमायलांदों जोंनो गार' मानसिया सिमाङाव नुजाजानानै माने बे हाखौ दान होनाय जादों आरो नङाबा बेयो हाफ्रा सेस गार'निजोंमोन गार'नि आखायाव बिराद माने आलो गोजोनै रायजो जाबायमोन आरो नारें खमला बागान आनारस बागान बिदिनो बिफां लाइफां गायनानै थालिर थुलेर दा सिमाङाव नुजाफैनानै बेयो बे हाखौ बे बर'नो दान होदों आरो दा बे दुलिगावनि रायजो राजाफ्रा बेखौ मन्दिर फसंनानै दोनदों आरो नै बाहायबो मोनसे अन्थाइ बेबायदि बेबा मालै सौखा ओंखाम संग्रा ओंखाम ओंख्रि संग्रा आरो ना बाहाय ओंखाम ओंख्रि सङोमोन आरो गोदोनि ना फुराना जाथारबाय दिनैहाय बे पर्बत जरानि दुलिगाव गामियाव फैनानै अन्थाइयाव बोरला आखिनाय आरो बे आगान ना आथिं आखिनि आगान आरो बेबो दंजोबोमोन आरो ना दा नै आदामोनहांखौ देखायदों दा नुबाय जोङो दा दस्रा जायगायाव आवगायलांसै जोंना रिजु फंबायासो लांसिगोन मा जायगायाव लांगोन नोंथांमोनहा नुनो हागोन आरो हा मालिकआ बेनोमोन जाहैदों गार' दे बिसनारासं हा मालिकआ बेनोमोन ना ओमफ्राय बेसेबां बिगा जागोन बे हाया ओरैनो मथा मथि बिदिनो 20-30 बिगा जागोन 20-30 बिगा बारा जायोना बेसेबां जागोन बायदि 80 बिगानि गाहायाव जाया 80 बिगानि गाहायाव जायाना ओमफ्राय दा बाहा न' लुनानै थाखो आदैया आदैया बैहाय न' लुनानै थाहैबाय आरो ना ओमफ्राय बेयो बिजामादैनि बेयो बिजामादैयालाय बबेनि बे माबानि सिस्टिनि खाथिनिनो ना बियो मेघालयआव खामानि मास्टार मावदों ओमफ्राय साबसे गथ'फ्रा आंना 6जनथार ना हिनजावफोर साबसे हौवाफोर साबसे हिनजावा 6 ना हौवा सासे दंमोन बेखौ लानानै 7 जन ओमफ्राय बियो थैलांबाय ना बे आदैयानो बे हाखौ हगारना होदों सिमां नुनानै